नोंथांमोनाथ' बे थाम्बनेलखौ नुखाबायानो आरो बांसिनानो फेसबुकआवहाय नुदों आरोना बे भिडिअखौहाय नोंथांमोना मोनसे गोलाव भिडिअ दिन्थिगोन जोबजासिम नायबानो जाबाय आं माने न'आवबो गैया आरोना एसे साहा लोंनो हाबदों हटेलावहाय थ' बेयावना भिडिअखौ खालामनि होनना सानबाय आरोना थ' नोंथांमोना मोनसे भिडिअ दिन्थिग्रोना लानि बे भिडिअखौ एसे नायग्रोना लाबानो जाबाय। नै लोगोफोर हिनजाव गोदाना नै सप्तासेबो जायाखैमोन 6 दिन जाबायमोन नै फालियाव माने सिन्दुरखौ हुगारजोबना थांदो बियो नायनाय माबायदि गियाननि हिनजाव जागोन बेलाय गावनो गोसो जानानै नायनानै लाबोबाय गावनो फैगोन होननायखाय नै नायनाय नै आसानखौबो फुनानै गालांजोबदो इयाव नै माबायदि सिखाव हिनजाव जानो हागो बेलाय हाबानि उसुरगाखौबो लाना थांजोबदो नायनाय लोगोफोर मंगलसूत्र माने गालांजोबदो नायनाय जोंनि बर'नि गेजेरावबो इमान सिखाव ओंखारबाय हिनजावफोरा ओमफ्राय हाबानि गाव लामनाय दख'नाया अनलि गांसेल'मोन दख'नायाव बबेमोनलाय इनि लामनाया नै लोगोफोर इयो सब हाबायाव उथिजोबनाय दख'नामोन बियो नै नाय नैबो हिनजाव गोदान होफैनायमोन गोदान होफैजोबदोंमोन इसा नै दख'ना जि जोम गोदान होफैजोबदोंमोन बेसे गाननो जोमनो नै हाबानि माबाफोराबो खर'आव लानाया नै दख'ना जि जोम फालि बेसे इनो अननानै जाथि बंस'आ होफैदोंमोन नै ट्रां गंसेखौल' लानानै फैदोंमोन लोगोफोर नै ट्रां गंसे ओमफ्राय दख'ना गांसे दंमोन आरो इया नै इनि दख'नाया नै इनोमोन बेखौल' गाननानै ओमफ्राय ट्रां गंसेखौल' लानानै फैदोंमोन ओमफ्राय ब्लेकमेलि खालामबाय इयो जोंखौ इमान दुखु होनानै थांबाय न'खरखौ नै सिन्दुरा खाफालनि सिन्दुरखौ इयाव थारमाने हुगारजोबना थांदो इयो हरनि 11टासोआव नै सब फालि गंफ्रोमबो हुगारजोबना थांदो हौवाया थर मोनाखैमोन उन्दुना दंमोन माने थाफाखायाखैमोन आरोना नै इनि ट्रां लामनाया माबा कलफुरबो दोंलायलाङो ओमफ्राय नै फैसाखौ इथिंल' गालांदो खै थाखा दं इयाव 10 थाखा नै ओमफ्राय थाइथाम दं इयाव नै इयो सनानि थेमा गावनि सनाखौबो गानलांजोब्बाय सिखावसोमोन थारमाने सिखाव न'आ इनोमोन लोगोफोर हौवा गोदान न'आ नै बोराइ बाथौखौ साखि दोननानै रायजो राजा लानानै हाबा खालामबाय जों खालामनानै थांबाय आरोना बिदि हिनजावखौ मा होनगोन लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहर बेफोरबायदि हिनजावखौ मा होनगोन जोंनि बर'नि गेजेराव बिदि एसेबां लेथ्रा हिनजाव ओंखारबाय 6 दिनल' जादोंमोन हाबा जानाया मानसिया खारबाय आरो दिनै हराव नोंथांमोनाथ' नुखाबायानो बे भिडिअखौहाय आरो मोनसेबाव दोङो भिडिअ माने हाबा जाखोन्दायानो खारदों आरोना 6 दिन 7 दिनसोल' जादोंमोन बेनो खारना होबाय आरोना नोंथांमोनाथ' नुखाबायानो आं भिडिअ क्लिप दिन्थिनायखौ आरो बांसिनानो फेसबुकआवहाय नुखादोंमोन आरोना ओमफ्राय हाबायाव बे खैना गोदान खारनाया माबायदि मोसादोंमोन नोंथांमोना नायना लानो हागोन आं बे स्क्रिनावहाय होनादों एसे नायना लाबावदो आरोना नोंथांमोनाथ' नुखाबायानो बे मोसानाय भिडिअखौबो आरो बांसिनानो फेसबुकफोराव नुदोंमोन नङा होमबा लोगोफोर आरो बे हिनजावखौ नुबाथाय मानसिफोरा हमना दोनबाथाय माने 5000 होगोन होनना बुंदों आरोना लोगोफोर बे स्क्रिनावहाय नायना लानो हागोन आं नै स्क्रिनावहाय होना होदों माने बे खारनाय हिनजावखौहाय 6 दिन 7 दिनसोल' जादों बेयावनो खारदों आरोना लोगोफोर थ' खारनायनि जाहोना मा जादों मोनथिला आरोना जर जबस्तिसो हाबा होनो हादोंमोन नामा मोनथिला बे सिख्लाया सप्तासेनि सिगां बे न'खराव हाबा जाफैदोंमोन आरो बे न'खरनि बिहाव बिखुनजोआ न'खराव लोखि फैबाय होननानै मालायनि फिसाब्लाबो गावनि फिसा होननानै जिहेतु गावनि फिसायानो मोजां मोनबाय बा नायनानै लायबाय हाबा खालामनानै लानानै फैबाय हाबा होबाय समाजनि नोजोराव रायजोनि नोजोराव गावसिनि दंनाय मानिनिफ्राय खरस खालामनानैबाबो जाहोबाय लोंहोबाय रंजाबाय गावबो मोसाबाय गावबो रंजाबाय नाथाय बियो सप्तासेनि उनावहाय बे न'खरखौ गारनानै थांबाय नाथाय आं दिनै बेयाव बेखौसो बुंनो इच्छा खालामगोन बेनि आखलाथ' गाज्रि नुजाखाबाय
दिनै बै न'खराव माबायदि सिन्था लाजिनाय मोनदों माबायदि दुखु बेखौ बै आइजोआ मिथिफिनदोंना मिथियाखै बियो गावनिखौल' साननानै गावनि गोसो बायदि बियो बे न'निफ्राय ओंखारलांबाय थांबाय नाथाय आं बुंनो नागिरनाया बेसो साबधान सिख्लाफोर जायफोरा दासिमबो हाबा जायाखै साबधान बेबायदि गिदिर गोरोन्थिखौ जिबनाव मालाबाबो दामाव बेबायदि गोरोन्थिफ्रा जिबनाव बावगारनो हायि मोनसे जारिमिन आरो जाथाय जानानै थायो जाय जाथाया नोंखौ बारे बारे गोरबोआव सौग्राव होनानै नोंखौ बारे बारे सोगाबबाय थागोन गोसोखाङै खाङै नोंसोरो गाबनो गोनां जागोन बेनिखायनो सोरबा जुदि हाबा जानो थाखाय हाबा खालामनो थाखाय सोरबाया सोंहैयोब्ला मोजां मोननाय दंब्ला बुंनानै लाखा जानो हागोनबा जानो हागोन जानो हायाबा जानो हाया मालायनि न'खरखौ दुखु होनाङा मालायनि न'खरखौ सोगाबनाङा मालायनि न'खरखौ लाजि फोनांनाङा दिनै बे न'खराबो लाजिथावथाव जानो गोनां जादों गोबाङा बुंगोन अनेक बायदि रोखोमनि खोथा बुंगोन हौवाखौ लानानै दायो नाना रोखोमनि खोथाफोर जाय बाथ्राफोरखौ रायलायथावथाव नङा बेफोरबायदि बाथ्राखौबो दिनै रायलायसिगोन सिख्लाफोर साबधान बेयाव नोंजों लोगोसे नोंखौ जाय बिमा बिफाया जोनोम होदोंमोन बे बिमा बिफानि मान सन्मानखौबो नोङो लाखिनाय नङा नोंनि बिमा बिफानि मान सन्मानाबो हलाय जागोन जाय खस्थ'जों नोंखौ फेदेरबोनानै गियान होबोबाय बैफोर ओरैनो हलाय जागोन सिख्लाफोर गावबा गाव गोसो थोनाय दङब्ला गुबुनजों ओरैनो गोसो सायावल' फैनानै हाबा दा जाफै गोसो थोनाय दंबा दं होनना बुंना लाखा गैयाबा गैया होनना बुंना लाखा बेबायदि हाबा जाफ्ला जाफ्लिहाय खारनो नाङा जाय सिख्लाया दिनै हाबानि 6 दिननि उनावनो खारबाय इयुन समाव बियो गुबुन हौवाखौ लायोब्ला मानो गारा बेलाय बेखौबो गारबावगोन बियो बेजोंबो बे संसार जानो हाया आरो बियो लाइफआव मालाबाबो सुखु गोजोन रंजानायजों जिउआव रंजानायजों मालाबाबो संसार मोनजाया बियो तो आं बेखौनो आपडेट भिडिअ लानानै फैबाय न'बो गैया एसे दावरावबो जानो हागौ मानो होनबाथाय आं हटेलावसो दङ नालाय नै साहा लोंगासिनो माने बेयावनो भिडिअखौ खालामनो होनना खालामबाय आरो ना तो बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै जाबाय तो बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय लोगोफोर